Happy Valentine's Day गासैनिसिमबो आंलाय फैलायबाय दसे दान्दिसे नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै माब्रै दं खबरा सोर सोर फालिखो Valentine's Day खौहाय आंना हौवाया सरप्राइज होगोन लायनायमोन दाहाय सरप्राइज खिथालायनानै दिनै थगायबाय दाहाय Valentine's Day आङो आंथ' नोंनि मा जाखो फिसाजोआ गाब गुसुखौ गथ' गोरलै गोनांजों जि डिस्टार्बखा आंहा मा जानो माबा जानो नो हनै फिसाजोआ ओंखाम जायाखै मामाया बेदर थाबाल' ओंखाम जायो आंनि फिसाजोआ इसर गैलाहाय दे नों जिरायगो दे sit down दे आं जिरायखागोन माथो होमबा आङो माबाखौ लायथां स्टुल फिसाखौ लायथां हेलौ लोगोफोर मा जानो जगेन बसुमतारी नै ओंखाम जानोसैनो दासो आंलाय फैनानैसो मा ओंख्रि जाखो उदिया सालदैमारि नानि मा ओंख्रि संदों थालिर बिबार दा थालिर मैखुन बावदों थालिर मैखुन थालिर बिबार सोलायलांबाय होमबाबोथ' जाखादोंना थालिर मैखुनजों माजों नानि दाउ बयलार थालिर मैखुनजों दाउ बयलार फिसाजोनि आखला नै हे र'नो माबा मबाइलखौ गावहासो बियो नोंलाय मा नायनो बुं ओहो आं हरा आं रायलायदों ओंखाम जादो दावदै जादो नै फिसा गोनां ओरैबायदि खायसें खालामो आंखौ दाय फैबाथाय आंना फिसाजोआ मा खबर आब' जस्टिन दैमारि माबा सरि जस्टिन मोसाहारि जागोन ना मोजां फंबाय आंहा खबरालाय जोबोद मोजाङानो आंनि थाखायबो आरोना आर एन इस्लारि हाय सिस माबोरै दं मोजां दैमालु मुसाहारि माबोरै खबरफोरा बाहागि मोजां भागि दे लाइभआव फै दे नोंथांमोननो आंनाव मोनसे बाथ्रा शेयार खालामनो Valentine's Dayनि नुबाय दा जानायफोरावनो जानायावलाय नै मामि जादों थाइबें जानो होबावलासो ओंखाम जानो नागिरदों जा ओमफ्राय ओंखाम जानायाव रायज्लायनोसै आरो आं है जानायाव रायज्लायनोलाय माथो जानो ब्लगावनोबा जानायबाबो जादो र' आं आखाइ सुहैनो नोंबो आखाइ सुनो फैदो मामि आखाइ सुनो फैदो आखाइ सुनोसै नै आंना फिसाजो गेदेरा ओरैनो लायनानै आयै नायबावा नै लाजिबावो सिख्ला देरबाय सिख्ला बिमा जाबाय नै मामे नै फिसाजो उन्दैया नोगोद लाजिखायो आंहा फिसाजोआ ओइ नै साइड होनांगौनो फिसाजो थांनो आं हाथारलाहाय रुमानो 1 BHK नालाय गिदिर लानांसिगोन र' 1 लाख गाहाम बियो डिप'जिटखौनो होगोन र' सना होगोन प्रदीप दैमारि दाख्लै गवायाव फैदोंमोन नामा आब' है गवा नङा बेंगलर सेलायलायगासिनो नै बिब' बिनानाव सेलायलायगासिनो
deh जाबाय दे गैला नुवाखै थाइबें लानायनि दाय जादों बिब'आ दे हरजोबथ' दे दा थगायगोन आं जि दुस्थुखा थाइबें होनबाथाय बिराद जायो आंनि फिसाजोआ ओंखामखौ लानो ओंखाम जाला आरो बियो र' ओंख्रि होनांगौ दाखालियो गवायाव फैदोंमोन नामा प्रदीप दैमारि दाखालि गवायाव थांनो माने जोङो पिकनिक जाहैदोंमोन जोंनि बेंगलर बर' रायजोनिफ्राय बेंगलर बर' चार्चनिफ्राय जोङो पिकनिक जाहैदोंमोन आरोना मान्डियाव थांदोंमोनहाय बै मान्डिया डिस्ट्रिक्ट बेंगलराव आउट अफ बेंगलरनि गोजानाव आं बहुद रायलायनानै बेंगलरनि माबायावहाय आबुदावहाय मान्डिया डिस्ट्रिक्टआवहाय पिकनिक जानो थांदोंमोन ओमफ्राय बेयाव ओरैबायदि मोजां लकेसन एकदम गवा बायदि आरोना बेयावनो लादोंमोन आरो गवा स्टाइल होननानै सादिं जसि ब्लग हेलौ सिस आब' सना जिउ आदसा हेलौ आगै सना दे जगेन बसुमतारी सिस थार माथो आइखुनजो लेंगौमोन खोमा साइसखा आंना फिसाजोआ सानैबो देहाय मा जागोन ओंख्रि हायदों अननो गोरोंनोसो हरगोनहाय आङो आंनि फिसाजोफोरखौ जानला मोनला जायोना जाया नोंसोरो मा बियो फान्थाव आलु भाजि जा आं बे टमेट' बाथोनखौ जाला ओइ फानलु सिब्र'खौसो जानोसै हरदो है मामा खिथायो आंना फिसाजोआ नायलाय थाइबें गावजानायखौ खिथादों बुंबाय नै गावनियानो नै टिभियावबो नायगासिनो गावखौनो हनै जारलासो नानि आंबो हरदो फानलु सिब्र बिराद गोथाव मोनो आं ओंखामा जाखोलो ओंखामा जामा ओंखाम जायाखै ओइ ओंखामा जादो ओंखाम जायाबानो दिस्टार्ब खालामहैयो आंखौ आंसो दौनांगौ प्रदीप दैमारि थैसाम थु नायनो थांनो सानदोंमोन बेंगालराव लोगो मोनैनि थाङासै आदसा थैसाम थुआ आंबो नायनो मोनदिया टिकेटल' दाननानै लाबाय आङो नानि आङो स्टुल गोजौ हरलायनि थैसाम थुखौहाय आंबो नायनो होननानै टिकेट दानखाबायमोन ओमफ्राय आंहा साडेनलि आसामाव थांनो गोनां जाबाय इमिडियेटलि बारा सम गैखालामोन ओमफ्राय आङो इमिडियेटलि आसामाव थांनो गोनां जानायखाय थांबाय आं नायालासिनो टिकेटखौहाय हौवानो माबाबाय आरो नायलाय आंनि लाइफखौनो होगासिनो दै नानि हरगोन दा आंबो नुवासै थैसाम थुखौहाय सादिं जसि गुड नाइट आब' जिउ बाय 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 ओंखाम जागासिनो आं नै मा ओंख्रि जाखो दे खोन्थाहर जोंहा माबा आं खोन्थाखानोसै मा होनो थालिर मैखुनजों बयलार मा जादो मा मामा जादो दै हाय होन खेबसे दे दावदै होगोन आं हाय मा नाम नोंना खोन्थाहरदो दे ओइलाय दे बिमाखौ नायोनो आं हालाय बिफाखौबो नो
hwgwn मा ओंख्रि आब' रथिमा नार्जारि जोंना थालिर मैखुनजों दाउ बयलार बैयो सोर kamjanaiया गोथाव जादों जाना आंना फिसाजो जि गोथाव संनो रोंखायो दे मामा जादो नों बानलु सिब्र'जों होबाय आं गोथाव जादोंलै गोथाव मोनदों मा हो बिदि खालामो नामा सोरबा हामा सना जादो दे मा नाम नोंना नाम खोन्थालाय मा नाम दे खोन्था हा गुलुसो ओइयाव खोन्था दे गुलु होन ओइयाव मा ओंखाम जानो र'हाय र' नोंलाय मानो बिदि सना गरमसो मोनजोब्बाय आंखौ र' आं ओंखाम जागोननि फांखानो र' दे आं ओंखाम जागोननि आं माबा मोनसे बाथ्रा शेयार खालामनो जोबोद फानि बयखौ मिनि होगोन आं आब' मासि गोबाव जाहैखो बेंगालराव बेसे गोबाव जाहैगोन होनदों नामा बेंगालरावथ' देन्जार गोबाव जाबाय आं सिख्ला समावनो फैनाय आरो हाबा जाहैबाय गामियाव आरो फैफिनबाय नै फिसाजोआबो देरबाय बार्थडे दं दा बेसेबां 23 आवहाय बे मासनि 23 आवनो बार्थडे दं 3 बोसोर जासिगोन नानिया फिसाजोआ नामा दे होमबालाय जा गोथाव गोथाव माने दंबावो बेखौ आंनो ओंखाम एसे हरनो हाया मा होननानै जाखो एसेल' बा बांद्रायलै थै बांद्रायब्रा नानि नांगौ नांला आंनो होमबालाय दोनहरफिन दे आरोहाय एसेखौनो दोनथारनांगौ मा ओंख्रि जाखो आब' रतेन बर' माथो बेदरखौ रावबो जायाखै जादो ओंख्रिया थालिर मैखुनजों दाउ बयलार आलु लाना जा जि गोथाव संखादो जोंहा नानिया फिसाजोआ मा मुं रानिना निलिमा बसुमतारी नामखौनो गुलु होननासो खिथायो गावनि नामखौ माने उन्दैयाव गुलु मुलुमोन नालाय अन्थावथाव दुलुलुनो गुलु मुलु होनो गुलु न'आव गुलु होननासो बुङो आरो ओमफ्राय नाम मोजाङा फ्लरेन्सआ बाबेन आलि ब्लक बाबरे बाबेन आलि ब्लकनो बांगालनि नामसो लाबाय होमबा हेलौ गुड इभिनिं आसालाम वालेकुम सिस्टार थोद आसालाम वालेकुमसो होनमारदों बर' दा हारसा बांगाल मारब्रा मा ओंख्रि जाखो नोङो सिस्टारमोन बर'सो ओमफ्राय आसालाम वालेकुम होनलायदों
ओंख्रिया थालिर मैखुन बयलार आलु नै जासुलिया ini baba Gula baba ini naयनो होननानै आंनि बेदरखौ सेहरबाय नायनो होनना बेदरखौ सेहरबाय बिराद सालुआ दे लांदो बेदर सेनायालाय मानो आं फानलु सिब्र दांदों ओरैबायदि गोसा आलौबाय आलौ जागोनबो आरबिन बसुमतारी नानिखौ देखायबाय था आरबिन बसुमतारी आच्छा नै नायनो नों मैया मुस्लिम सिख्ला SMS हरदोंमोन दख'ना गानना भिडिअ होनायाव आंनो आच्छा ओमफ्राय खोमदोन बसुमतारी आं दिनैसो लाइभ नायफेरदोंलै आब' प्रमसिदां बिनि आच्छा थेंक इउ खोमदोन बसुमतारी फंबायनिसिम एक्सुअलि आङो लाइभ फैया बिराद गोबाव जाखाबायमोन ओमफ्राय दिनै ओरैनो भेलेन्टाइन्स डेनि थाखाय फैबाय आरोना र' आं जाखांनानै मोनसे हिस्ट'रि खिथानो फानिखा नोंगुमै आंखौ ओरैबायदि थगायबाय खोन्थागोन आं र' मिनिनो ओंखारखायो सासेयाथ' खोनाबानो मिनिखायो नै माबायदि होननानै खिथालाय है र' गावहासो फानलु सिब्र दौनानै गाबगोन मिथिया गावहासो लानोनो मबाइला खुगायाव फानलु सिब्र दौना होजागोन जागोन दे आब' खोमदोन बसुमतारी र' दसेनो जाखांखादों गोसोखांबानो मिनिनो ओंखारदों बेनो दुस्थुआ औ जानाय आखाइजों दांदेरनो नागिरदों र' जाखांबाय आं 2 मिनिट फिसाजोआ थाइबेंखौ रावनोबो होआसैनो आरो थाइबें होनबाथाय जिउ वाटारमेलन होनबाथाय जिउ मोनो आंनि फिसाजोआ सोरना हिनजावलाना थोद मालायनि हिनजावनि दानि मोजांखौ आरो केमेरायावलाय एसेबाबो मोजां नुखायो दा आजिखालिनि केमेराया एसेबाबो मोजां नुयो खिन्थु मोगथांनिया साबसिन जायो आरो मोगथाङाव नुनाय बायदिया जाखांबायहाय दख'ना गुलायनो जाबाय आङो आइदै देखायनाङासो फोरलाय बिफा आं इथि थांनो इसर एक सेकेन्ड थांनोलाय बोरै दख'नायाबो नै दख'ना गुगुलायनो जाबाय आं ओरैबायदि गोथावमोन
दसे 1 मिनिट दे दाइजोफोर जाखांबाय दे जिरायदो उफ गोलोमजोबबाय मेंलायलायबाय फेन होबाबो गरम मोनगाला आसामाव माबायदि जाखो दे खोन्थाहरलाय जोंनो गरम बोथोर हाबबाय बेंगलर ओरैबायदि गरम मा खबर जाखो सिस्टार लेटन बाग्लारि लाइक दान थेंक इउ सो माच दे लाइक खालामना हो दे जाय जाय नायदों आंनि भिडिअसखौहाय लाइभ स्ट्रिमाव फैदों नोंथांमोना लाइक खालामना हो दे जाय जाय खालामाखै अननानै खालामना हो दे माने बेसोरा नेनानै दङ हनै मानसिफोरा 34 नायगासिनो 34 जन जेन'बा आंनि भिडिअ लाबोनाया माबा लाइभ स्ट्रिम फैनाया बेलेन्स डेनि थाखायहाय आं फैदों आरोना बेलेन्स दे थ' लाइभ हिस्ट'रि आरोना लाइभ हिस्ट'रिफोरखौथ' आं खिथाखाला बयबो मिथिखायो नालाय जों बिजाबाव फरायनानै मोनखाबाय स' जियानो जा मोनसे बाथ्रा नोंगुमैया दाखालि जानुवारि लास्टावहाय फेब्रुवारिनो हाबाखैमोन आरोना होमबा बियो आंखौ सोंदों बेलेन्स डेया माला जायोमोनलाय बिमा होनना सोंदों आरो आंखौ नै ओमफ्राय मानो होनना सोंबाय आं ओमफ्राय मानो होनना सोंबा आं नोंनो सारप्राइज होगोनब्रा जाबाय बेलेन्स डेयाव जाबाय सोरबा सारप्राइजखौ खिथाना लायो सारप्राइज होगोनखौ खिथाना लायो सोरबा ओमफ्राय बियो दहाय फुंनिफ्रायनो सोंदों आं ओरैबायदि बिजिमोन दिनै डिउटियावहाय ओमफ्राय दा गावहाबो टिउसन दंखायो गावना स्कुलावसो नालाय एसे फ्रि टाइम मोनो ओमफ्राय आंहाथ' फ्रि मोनाना ओमफ्राय बियो फन खालामगासिनो आरोना खनथाम ना खनब्रै गाहाम जाबाय जि जोंबाय आं फुंनिफ्रायनो खालामदों जेब्ला जों थांनानै क्लिनिं एरि खालामहैयो होमबा बे टाइमावनो फन हरबाय ओमफ्राय आं बुंबाय आं बिजिसो होनना बुंबाय ओमफ्राय आरो जेब्ला कास्टमार फैना सार्भिस खालामनो नागिरो आङो कास्टमार दांबा आरो फन हरबावबाय ओमफ्राय आं बुंबाय नोंना खर'आलाय गाज्रिसो नामा आं बिजि होननायखौ मानो फन हरबाय थादों नोंलाय होनना बुङो ओमफ्राय आरो बिदि होननायखौ खोनासङालासिनो मा होनखो नोंना घरिया दुलुर नांगौना दुलुर साइजखौ नांगौना बै खना मोनब्रैखौ जेनेबा स्कुवेरखौ नांगौ होनना सोंहरबाय आरो बे बेलेन्स डेनि सारप्राइज होग्राया बेनोमोन खोमादां ओमफ्राय रागा जोंबाय आङो रागा जोंजानानै मा खालामखो गैया सारप्राइज होगोन होननाया दिनै थगायबाय गैस्राया लाबोस्रायासै जा जारलाखा सोरबा हिनजावनो सारप्राइज होनाय एबा गार्लफ्रेन्डनो एबा बयफ्रेन्डनो एबा हौवानो सारप्राइज होनायखौहाय मालाबाबो सोंनो नाङा खोन्थानो नाङा एकदम इमिडियेटलि हौवा हिनजावना सोंलायनांगौ आरो सोरबा सारप्राइज होनायखौ बिदि लेक्सार होनो हायो आरो आङो सारप्राइज होनायखौ लेक्सार होजानो गिदों आंजों रायजानो गिदों सोरबा सारप्राइज हौवानि अननाय होनायखौ गिफ्ट होनायखौ आंखि माबागोन आरो लेक्सार होगोन आरो रायगोन आरो लेक्सारबो होग्रा नालाय थां बाबाजों बाबानो प्लिज बाबानो ग ओहो बाबाजोंसो आं बिजि I am busy right now please go with baba go नानि मा जानो नानि एलाय नानि दं आयै माखौ सेस खालामो
जोमाव अफिसियेल नानि आंखौ सिनायाखै नामा? आं सिनायनाय मोनाखैथ'। आंना मबाइला चार्ज गैलालै आब' अफ थांगोन गुड नाइट आब' खोमदोन बसुमतारी अके अके फंबाय। मा कमेन्ट फरायालै नानि जोंबो अफिसियेल एक्सुअलि आङो बे फानि माबाखौनो खिथादोंमोन। जायाखै बिबो बिनानाव जाय जागासिनो हनै दे मोजां खालामना होदो। जारलासोहाय फिसाजोआ आगै सना नार्जारि मा ओंख्रि बाजै सना जोंना ओंख्रिया माबा मा होनो थालिर मैखुनजों बयलारमोन। जोमा अफिसियेल नोंनि भिडिअ'आ एसेबां कमेन्ट खालामो माथो आं नानि आंथ' जोमाव अफिसियेलखौ आङो मा होनबावगोन खालामब्लाबो खालामो जानांगौ खिन्थु आं बे जोमाव अफिसियेलजों आं मोना नायसननो रोङासै दै सरि हा बिएम स्टेटास चेनेल हाय आब' हेलौ बाबेन आलि ब्लग आंखौ सिनाय मोनदों बै समनि दिपालिनि भाइराल हौवामोन दा गैला आंथ' सिनायामोन। अके अके ओइ खेबसे नोङो आं लाइभ फैनायाव फैदोंमोन जानांगौ दा गोसोआव फैबाय आङो सिनायबाय दे सिनायबाय। दा माबोरै खबरफोरा बहा दङ दाबा आनैसोआ आंखौ सिनाय मोनदोंना मोनाखै लथेन बाग्लारि आं सिनाय मोनासैहाय सोरमोनथाय लथेन बाग्लारि जोमाव अफिसियेल नै लेथन मेजेम बरा फिसाय फैदों माथो आदसा नोंसोरनि सिनायनाय नोंसोरनि लोगो नोंसोरनि क्रास दे गानखौनो खोनासंगाला जोंहा नै खोनासंदोंना लोगो नोंथांमोना बे गानखौहाय माबायदि नांदों गोबाङानो फोरमायहरदों जोंनि बर' रायजो राजाफोरा माने ओरैबायदि मोजां जादोंनो गाना बिराद मिनिंफुल येस जोबोद गोजोननाय मोनदों आंबो आदा अफ्रिनिसिम आरो जायनाखि सिंगार जोबोद सुइट मिलौदो ना जोबोद मोजां जादों गाना जायनोखि खनगिरि आदानिसिमबो सुजुगिरि आदानिसिमबो साबायखर जोंनि बर' हारिनि गोदोहाय बिसोरो दिकियाजुलि आरो मा होनोमोन सदिया बेयावहाय बिसोरो हाजो हाजो खारखो बर'फोरनि थाखाय माने बे टाइमावहाय आं फोरमायदे ससे आं मिथिनायखौ आं जाबोनाय एबा आं नुबोनायखौ आरोना जों उन्दै उन्दैमोनलै गोसोआव थानाय उन्दै उन्दैमोन जागासिनो इयो जों उन्दै उन्दैयावहाय जों गोसोआव दासिमबो दङ दिखियाजुलि हादानखौ सिफायनाय समावहाय आर्मि पुलिसफोरा ओरैबायदि फैदों माने मानसि नुब्लानो कारेन्ट सट होयो मानसि नुब्लानो पाब्लिक नुब्लानो होसो होसो बुयो बेबायदि खालामदोंमोन दै बिनि गेजेराव आंनि जोनोमगिरि बिफायाबो कारेन्ट सर्ट होजादों थुरिबारि होननाय गामियावहाय थुरिबारि होननाय गामिया जायगाया गामिया सेन्टार मोनसे दङ सखा दं मोनसे बेयावहाय सखाया बारा गिदिर नङामोन फिसामोन दाथ' एसे गिदिर जानानै एसे फिसासो जाफिनबाय ने नानि सिगां गिदिरमोन ने थुरिबारिया सेन्टारा दाबो एसे गिदिरानो जाफिनबाय बे थुरिबारि सेन्टारावहाय दै दिखियाजुलिनि स्टेसननि साहा थुरिबारि होननाय गामि दं बेयावहाय मोनसे सेन्टार सखा फिसा खुलिदोंमोन गोदोहाय हाग्रा दानजेनबा बेयावहाय लाइन लाइन अना खाना दैयाव सट होजोब्बायब्रा पुलिसफोरा जोंहा आफामोनखौ आयै बर' हिनजावफोरा खारखुमा नांदों
सोरबा सोरबा अनेक आं बुंनो गोसो गैया आरोना सोरबा सोरबा बिदिनो बुथार जाबाय सोरबा सोरबा जिनाहारि खालामजाबाय बेनिफ्राय सोरबा सोरबा सिख्लाफोरखौ बिदिनो अनेक माबा खामना गालांदों आरोना ओमफ्राय हौवाफोरखौथ' कारेन्ट सट दैबो दङ बे थुरिबारि सेन्टार खाथियावहाय थुरिबारि सेन्टारनि एसे दावखैबा दलां फिसा मोनो दै नोंसोर सोरगोफुरि थाङोबा दिखियाजुलियावहाय बेवहाय दलां एसे मोनसे फिसा मोनो बे दैयानोमोन बेयावहाय पुलिसफोरा जोंहा बाबामोनखौ कारेन्ट सट होदोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव स' बै समनिफ्राय लानानै जोंना मानगोनां आदा फैलाव इन्दि बि एक्स इन्दि बि फोरनि नामखौ आङो माखासे गोसोआव थानायखौ बुंनि आदा फैलाव आं गोसोआव थानाय आं लोगो मोननाय आंखौ खारफाथि होनोमोन आइखौ लाफाथि होनोमोन गोसोआव दङब्ला नोंथांमोना दायो नुदोंब्ला आंनो बै माइनावा आरोना आंखौ माइनाव होनोमोन बिसोरो न' मोजां नामा न'आव गाबज्रिनाय नामा माइनाव बेनिफ्राय अननानै माइनाव गाबज्रियो न'नि मानसिफोरा बेनिफ्राय नाम मोजाङाथ' नैबे चेनेलनि नामानो सिसिलिया बेनिफ्राय लोगोसे बिसोरो आफादनि मानसिफोरा जोंनि आदा एक्स एन डि बि फोरा आंखौ खारफाथि होनोमोन मानो खारफाथि होनदों होनबा आं आइनि खिथुखौनो नागारामोन आइयाबो लाफाथि आइयाबो गारामोन आंखौ ओरैबायदि बिसोर आंखौ खारफाथि होनोमोन आइखौ लाफाथि होनोमोन बै खारफाथि लाफाथि दोननाय नामा आंनो आरोना दायो जेन'बा खारफाथि होननाय बै हिनजावसा उन्दै दंमोन आरोना नोंथांमोना गोसोआवबो गैया जानांगौ जायनाखि एक्स इन डि ए बि स' बेनोमोन आरोना आंनो दायो सिख्ला देरना हाबा जाना गथ' मोनबाय स' ओमफ्राय बे समावनो जोंना बर' हारि अनफावरिमोन आदा फैलाव गेन्द्रा होनोमोन दै फेथ्लाबो होनोमोन बे आदानि नाम मोजाङा मामोन जिखुनु आफादाव गेन्द्रा होनो फेथ्ला होनो ओमफ्रायो गुफुरै मोदोमै लोदोदोमोन मानसिया उदैयाबो एसे फेथ्लामोन नालाय फेथ्लामोन बिसोरो बेनिफ्राय दाउखा आदा दाउखा बे दाउखायाथ' जोंहानिनो न'नि असेखा जोंहा आफानिफ्राय लानाय आरो दाउखा आदा दाउखा बुखारलामा बुथार जाबाय बेनिफ्राय इनाय बुथार जादों बुखारलांनि हिस्ट'रियाबो दङ बेनिफ्राय रिंखां आदा रिंखां बेनिफ्राय मामोनलाय नै आं लाइफआव फैनायखाय गोसोआव फैयाखै नङाबाथ' रोमै गोसोआव दंजोबो आं बिथांमोननि नामखौ आरोना ओमफ्राय बिसोरनो आर्मि पुलिस फैयोब्ला जों ओंखाम संनानै जाहोनाय जोंनि आइमोना सोरबा गामिनि मानसिफोरा बिसोरनो ओंखाम संनानै जाहोयो ओमफ्राय नागिरफैयो जुदि ओंखाम संनाय नुयोब्ला बुख्रुब सुख्रुब गालाङो ओंखाम दोफोरखौहाय बेनिफ्राय जोङो खारखुमा आदामोन माबा पुलिस फैदों खाद' होननानै जि बासायबोबाय लोगोसे सोरबा सासे मा नाम मोनथाय आथिङाव गुलि नांजानानै डक्टरनावथ' लांनो हाया डक्टरनाव लांबोथ' बिराद खथिमोन सिगां दिगियाजुलियावहाय खाथि खाला डक्टर मोना ओमफ्रायो बेखौथ' हस्पिटालाव लांनांगौ ओरैबायदि खस्थ' जोंहा आफाया गुलि नांनाय होनबाथ' बेखौ हमथारगोन नालाय खुनुरुखुम जोंहा आफाया साइकेलाव दिखांनानै माहा माहा लांखो बिराद खस्थ' मोनदों दिगियाजुलिनि जारिमिन हिस्ट्रि बर' हारिनि आयै जोंनाव सों दङ गोसोआव खोन्थाजोबनो हाया ओमफ्राय सदिया नगदा बैफोरनि हिस्ट'रियाथ' जोबोद गोजाननि बाथ्रा रोमैल' गोसोआव फैखायो आरोना बेनिखायनो आं सानो बर' हारियावहाय फेथफुल फोथायजाथाव नों जा आं जा नों खालि गावनि हौवाजोंल' एबा नों गावनि हिनजावजोंल' फोथायजाथाव जानांगौ बे नङा गावनि न'खरनि गावनि गामिनि नोंनि जिमाननाखि सिनायनाय फोथायजाथाव जानानै हारिनि खामानि मावनांगौ आं बेखौ माने बिराद हास्थायो आरोना मानो होनबा जों उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोनायलै जों उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोनाय जोङो आर्मिनिफ्राय पुलिसनिफ्राय जों बारग'बोनाय आरो एक्स एन डि बि फोरखौ बासायबोनाय आरो गोबां होसो होसो बुथार जानाय आयै न' खाथियाव दङ मा होनो हमनानै लांजाबाय
माने दिरुंजों खानानै गारियाव खानानै ओरैबायदि बुद्रु बुद्रु लांनाय गामिनिफ्राय एकदम मानसिखौ खाबाय गारिजोंसो एकदम दिरुं खानानै बुद्रु बुद्रु लांबाय बिबुआनो जिलांनाय आथिङानो बायलांनाय जिलांनाय मोदोमानो पस्टमर्टमाव फैबाय मेगन गैया किडनि गैया बिखा गैया बेबायदि सफैबाय फबबाय रायजो राजाया फबनानै माबा खालामबाय मा होनो बे बारा गोबाव जायाखै बे जाथायाबो एटलिस्ट 10 बोसोर 12 बोसोरसोल'सो जादोंलै ओमफ्राय बेखौ फबबाय फबनानै दा खाम्फा बनायना दोनबाय जोंनाथ' मेम'रि खाम्फा बनायना दोननो नालाय गोथैफोरनिखौ दाना बेखौबो पुलिसफोरा मास मोनसे ना मास मोनसे नङा सप्तासेफोर जानानै फैफिना आरो बुख्रुबफिनलायबाय बेखौ बिदि दोननो मोना बिनि खाम्फाखौ बेबायदि बुख्रुबना माबाना दोनलायबाय बिराद अयनाय खालामदोंलै आरो गोबां दं दे सोंहर माबाफोर सोंनोब्ला कमेन्ट फराय सोमदोन नार्जारी मिस्टार सोमदोन नार्जारी अके हाय आब' हेलौ आगै माय फेभरेट हिमाद्रि बर' थेंक इउ स' माच थेंक इउ फिलिप्स रेडिअ'आनो खोन्थादों रा नानि आंनो नोंखौ फिलिप्स रेडिअ गैलालै ओमफ्राय संगिता बर' केयार आसाम गेमार दे फै दे कमेन्ट हर दे कमेन्ट फरायनोसै आं एबारो हिस्ट'रियाथ' बहुद दङ बर'नि जारिमिन फिसाजोआ नुवाखै जागोन ना जाला नोङो मामि ओइ इयावनो दंमोन माथो साबिया टेबोलाव गावहासो इसेबो नाया मेगनखौनो ओमफ्राय आं बे टेबोलावनो बोरै मोनखो एसे नोजोर होनांगौलै बिफा फारसेथिंल' नोजोर होनो नाङा आंनाथ' जेरैबो नोजोर थायो माथो हाय आब' मा ओंख्रि जानाय हादोर बर' जोंना ओंख्रिया थालिर मैखुनजों बयलार आलु मोजाङै दंना लोगोफोर खबरफोरा माथो सिरिथार नायोल' आंनि बुंनायखौल' आं फेक बखिबाय थाबा बोरै जानोलाय फैनाया दालाय नोंथांमोनजों रायज्लायनो होननासो फैदों नोंथांमोना सोंनाय फिननाय खालामबासो आं एन्सार होनो हागोन ना आं रायज्लायनो हागोन ना आंलाय बोरै हाय आब' माबिलाय सुनिता लाइक आतसा हेलौ आगै हेलौ हादोर बर' मोजां आब' औ मोजां गेले गेले जाथों गथ'फोरनि जानायालाय नुबाय आखलफोरा नुबाय दे देखायलाय बिफा मा लादों नोङो मा लादों बिराद थार र' देखायनां नै बिराद थार इयो नुबाय थांखौबो आं सिगाङाव बिराद स्ट्रिक खालामोमोन जाहोआमोन आरोना बेखौ ओरैबायदि बेखौबो खिथानोसै आं र' थांखोखौहाय ओंखाम जादों फिसाजोआ फिना लाजोबबाय दे मामि खुदो गस्लाया गोदान गानदो बेलेग बेलेगब्रा गोदान बुंबानो जि गोदानखौ होनाखैना आङो बेलेग गोदान गानदोसो होनदों दा आंलाय सोदोबानो बेलेग बेलेग जोंना बर'फोरना थां मामि थां बाइकनि कभारसिं मानि दोनखुमायोमोन बियो थांखौबो सिगां ओरैबायदि स्ट्रिक खालामोमोन आङो ओमफ्राय
almari ni goजौआव दोनहरसिगोन नुवाखैनो आं मारै नुस'नो मिथिया आरो बेयो मायाव दोनखुमायोमोन बियो ओमफ्राय एकदम आंल' मोनो आरो फख्रियाव ज्राव न' खाथिनि फख्रियाव ज्राव ज्राव गारहरबाय थायोमोन नोंखौ आनैया फिसायालाय बहाथो दुस्थ' खालामगासिनो ओंखाम जानो ओंखाम जानाया नै खोलैजोब्बाय दुस्थ' the Sunita life nice family abo thank you so much thank you मा जाखो फिलिप नार्जारि ब्लग आदै दावले बा माथो ओइ नै वाशरुमावहाय र' दसे थाना नुगोन निलिमा बसुमतारी हाय आब' उन्दुनो ओंखाराखै नामा जोंना उन्दुनायानो 12ता जायो फिसाजोआथ' गेले गेले जों उन्दुलांगुलायो 3तासोआवसो उन्दुयो आंनि फिसाजोआ मा होनबावगोन जों उन्दुलांजोबगुलायो होमबासो गावहा गेले गेले अहानानै सिरि उन्दुहैसिगोन नै मामि आमाय नायनोनो मामि ओइ आमाय नायनोनो आमाय मामि थै बिफा मानो इदि नोंलाय एथ' गोसा बुयो नामा र' मामि आमाय नायनो फैलाय बेगाव नाय बिफा बेगाव दंजोबो गोजांदों आगैया नानिया दे लोगोफोर लाइक होना गालां दे सोरबा सोरबा गोदान चेनेलफोरा निउ प्रमसननि लुगैहरगासिनो नोंथांमोना बांसिनानो कन्टेक्ट लुगैदों आंनि अन्नानै आंनि मेलावहाय फैबानो जाबाय रदै आं लिरना होनो बेयाव लिरजागोना लिरजाया आंनि मेलखौ लिरजायालै मा हेपि बार्थडे टु इउ होनलायबाय नै फिसाजोआ बार्थडे सफैगासिनो हेपि बार्थडे टु इउ बा मे गड ब्लेस इउ होनलायदों आमाय नायनोनो आमाय आमाय हाय होन आमायखौ हाय होन ओइ आथिङा सानोसै 1 2 3 होनना खिथादो दे आमायनो दे 1 1 दे बुहरदोलाय बिब'आ बांद्राय जाबाय मोसादो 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 दे मोसादो जानजि सोमावलायदो जि दुस्थ' नै आमाया नायदों नोंखौ मामि आइदैहाय
खालाहाय इजों अयथासार दिसटार्ब ओइलाय माखौबा लाखिलायबाय दा ओइ मानो थांदों अपेन दे मोसादो दे आर'नाइ लानानै दे एरा फिसाजोआ नारदों दै दरजाया बोरैबा खेवबाथाय ब्लां थांगोन मामि ओइयो दरजा क्ल'ज खालामलाय थुना ओइ दरजाखौ क्ल'ज खालामलाय ओइ बिदि नङा दरजाखौ क्ल'ज खालाम बिथिंनिखौ बिफाखौ रायनाया बिफाखौ रायनाया बिमा बुनाङाब्रा बिफा ओइ दरजाया फांहर दे मा जादों नोंलाय मानो इसां रायदों बाबाखौलाय हा मानो इसां रायखो मा रां खिनिखा बिमानिसाय बांसिन थिउरिया लेथन बाग्लारि फिलिप नोंसा आनैसो सिनायानो आं सिनायाखैहाय आनै दुगिमारिहाय ना मामे आमाया नोंसो रायलायनो नायदोनो मा रायलाया माथो बियो मोसादों मामि बायगोन वाव वाव दे मोसादो ओइ बायगोन लाबो लाबोदो मा प्लिज फैदो हरदो थै आं बायोहाय नोंखौ बिदि आखलावनो नैलाय पाख्रु हरलायदों ओमफ्राय गावहा होला आरो हमनांगौ आरो आं हमनांगौ आरो ओमफ्राय गावहा होला आयै बे गेलेजानाय बुस्थु नङा इयो जलिदनियाव नायलाय आं हालाहाय होलाबो बायबाय बुजासिगोन नोङो अ सरि मामि प्लिज सरि मामि सरि मामि ओइले मोसादो वाव आउ मा खालामनाय जादों बेलाय हैनै मोसादो नानि मानो इदिब्रा मामा नोंलाय मानो दरजा मारिखो बिफा बे नारनो हायो नामा थां बिसिनि गैला अयथासार आं खिनिखा हेलौ आब' मानो सोगाबदों गथ'खौ दसेनो गाबनाय दसेनो मिनिनाय दसेनो मोसागोन आब' सना मा जाखो सोमदोन जेबो जायाखै फंबाय प्रेक्टिकानो बारा फिसाजोना
ओरैबायदि नै गोरलैयावबो इदिनोमोन खुदुम जाबाय गोरलैयाव जि दाय जायोमोन खुदुमनायनि नुवाखै मुगैसोयोमोन बेबो गथ'आ जि खुदुमो आरो हमस्रमनानै मामाखौ इयावबो खुदुमबावगोनसो इयो नुवाखै अरबावबायसोमोन मामाया इखौ फुदुंनायनि मा जाखो मामा ओइ नै नोंखौसो मा होनदों ओइ नै इथिं नायलाय ओइ देद नायदोब्रा बेबी नायदो हाय होनलाय हेल' होनलाय नों लाना मा खालामनांगौ मबाइलखौलाय गावसो मा गावसो लाबाय हनै मबाइलाबो माम जानाय अबेयाव बेयाव सोर जानाय सोर बे सोर बियो वान टु थ्रि फर फाइभ सिक्स सेभेन ओइट नाइन मा न' जि फोरोंबानो रोङो रोंनायालाय थान्दुरि होनहरबाय नै आमाया नोंखौ मामि आब' मा ओंख्रि जानाय सोमदोन नार्जारि ओंख्रिया थालिर मैखुनजों बयलार आलु आदिहाय आथिंफोरा दलद थानांगौ हामा दलद थानो सोलोंनांगौ आब' रानिया खै बोसोर जाखो सोमदोन नार्जारि रानिया बोसोरथाम जासिगोन नै दा बे मासनि 23आवहाय बोसोरथाम कमप्लिट जासिगोन दुस्थ' बारा है मामि इदि खालामना सोमावनाङा आंखौ ओइ नानिनियाव खालाम नानिनियाव खालाम गाखोनो दे गाखोनोनो दे मोसादो मामि दे गथ' गोरलै गोनांफोरजों लाय फैनोबो दुहुन बेयावनो होनदो गान्दुखौ लायदो नोंनि गान्दु फिसाया बेबिखौबो लायदो थां लायथां हा बेलाय बेबि ओमफ्राय गान्दुआ न' सिङाव दं बाबानियाव बिहैदो आयु साबफ्रेलायनाय थांबाय मायाव मानि साय गैया दा बेयाव बैयावसो दङ बाबानियावसो बाबानियाव बिना लाना फै गान्दुनो बिफा गावनि गान्दु फिसाखौ हरना हो गान्दु फिसाखौ हरना हो होनबा माबा बेबो नै मामा बेबिया बैयाव दं बेबिया बैयाव दं बेबिया टेबोलावनो दङ बेबिया आब' नोंनि भिडिअखौ नायो आं सोमदोन नार्जारि थेंक इउ फंबाय नाय दे
गोदान आपडेट मोनबाय थागोन। गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो। अफ्रिया नोंनि बिदा असे नामा? बिदा असे माने न'नि जायो आरोना। असेयाथ' आंहा अलरेडि साब्रै दंखायो। असे बिदा साब्रै दङ आंहा। ओमफ्राय आंनो दुइसिन आरोना। दे माथो गाखो दे आब' बहानिमोनलाय? आब' आंनिखौ ब्लु खालामलाय। बुजियासै आं। आं बहानि? एक्सुलि आङो मोनब्रै जायगानि। आङो एक नम्बर दिकियाजुलिनि, दुइ नम्बर क'क्राझारनि, तिन नम्बर धेमाजिनि, सारि नम्बर बेंगलरनि दे। मिथिबाय? जेन'बा आङो दिकियाजुलियावनो देरबाय। बेनिफ्राय जोनोमाथ' माबायावमोन नालाय धलाय बेलबोयो। धलायबिलाव। ओमफ्राय माबाया मा होनो देरनाया दिकियाजुलियाव। दिकियाजुलियाव देरबाय। ओमफ्राय देरखांनानै जोंहा मामा बाबामोना माबायाव फैबाय। क'क्राझाराव थांनानै आंना हाबाया माबायाव जाबाय मा होनो धेमाजियाव हाबा जानानै दा जोङो बेंगालराव दंफैयो आरो बेंगालराव। माथो दावरावथार बे दाउलेबालाय अयथासार दावरावखा। फाननै फानथाम बारा मा बिलाइ? मा बियो? दादा नङा दां इयो। दादा नङा दिदिसो। दादा नङा। अके दादा। नुखादों आंहाबो मेगन दङथ'। नोंनि भिडिअ'खौ नायबाय थायो आं। बे बिनानाव फिसाजोखौ मोजां नुयो। देरथारबाय माबेलाय दिन्थिबाय था दे आतसा। थेंक इउ मनु एम थेंक इउ स' माच आंनि भिडिअसखौ जाय नायो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे आं सानो मोगथाङाव लोगो मोनलायगोन सानसे होननानै आं सानो आरोना। बेनिफ्राय फिसाजो आंना 3 बोसोर जासिगोन ओरैबायदि दिस्टार्ब दुस्थ' खालामो। स्कुलावबो एडमिसन जाबाय। जुननिफ्राय अपेन स्कुला गथ'फोरना। बिराद दुसथ' नुबाय दा। बोरो मामि आयु बिदि खालामनो हायो दे इन्जुराथ' लिरफ्राजोबबाय बिमानि आथिङाव बिदि गेलेनो मोजां मोनो नो दुस्थ'आ। उन्दुनांसिगोन। गोबाव जाबाय 1 घन्टायानो जाबाय आं नैलाय फैनाया। मेन्टेल बय हेल' आब' हाय आगै आयै नामखौलाय मानो मेन्टेल बय लाखो नोंलाय फंबाय। जोंहा नानियासो मिनिलायलांबाय हनै मेन्टेल बय होननायखाय। मनु एम जोंबो गोजानावसो थायो फेमिलिया आदसा दे। मोजाङै था दै जेरावखि थाया मानो जोंनि बर' रायजो जेन'बा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो जोङो
मोनसे थांखि लानानैसो जोङो फैयो नालाय जोङोहा नांगौ बायदि सुबिदा मोनाखै आसामाव नङा होमबा जोङो फरायब्लाबो इडुकेसन गोनांब्लाबो जोङो जोंनि नांगौ मथे जोङो थाखा फैसा गैयिनि थाखायनो जोङो जेबो खालामनो हाया आसामावहाय थानानै आरोना मानो होनबा जोङो मोनसे मा होनो गेजेर थाखोनि मानसि नालाय ओरै जाया ओरैबो जाया ओरैबो जाया जाहैबाय बिनि थाखाय जोङो मोनसे थांखि लानानै जोंहा आउटाव फैयोना थाखा खामायनानै माबा मोनसे खालामना लानो बेफोरबायदि मोनसे थांखि लानानैसो फैयो नालाय जेरावखि थाया मानो बेंगलराव था मुम्बाइ था दिल्ली था ना गुजरात था हायद्राबाद था जेरावखि थाया मानो जोंनि बर' रायजोआ फिसा नालाय जोंनि बर'फोरखौ बिराद अननो ओंखारो आं बिनि थाखाय आंनि रिकुइस्ट माने जेरावखि थाया मानो मोजाङै था गुबुन हारिनि मानसिफोरजों थरखा थरखि जानो नाङा बिसोरो बिराद गिनो गोनां बिसोरजों मानो होनबा बिसोरनि रावानो गोरा गोरा रायज्लायो आवटनि मानसिफोरना आरोना थ' गोरा रायलायदों होननानै बिसोरजों गोरा रायलायफिननो नाङा आरोना गुड नाइट आब' रानि ब्लग गुड नाइट आगै गुड नाइट मेन्टेल बय मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया जोंना माबामोन मा होनो थालिर मैखुनजों आलु ओमफ्रायो मानोमोनलाय बयलार बेदर फिसाजोआनो जि दुस्थ' नै साजोब्बाय आंखौ होदोलै बुस्थुखौनो है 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 मा ओंख्रि जाखो दे खिथाहरदो दे नानिनि नामा मालै आब' नानिनि नामा मोननै जानानै दं न'आव गलु होनो ओमफ्रायो स्कुलनिया एडमिसना सार्टिफिकेट बार्थ सार्टिफिकेटनिया माबा फ्लरिन्सा जोंसार बर' जाना अमा बेदर ओमफ्राय दालि जोंहाना अमा बेदर ओमफ्राय दालि आदसा भेरि गुड जोबोद गोथाव बर'नि ओंख्रि अमा बेदर होनदों मा माथो दे इदि माथो हा थांसै आंथ' होनसै जोंनि थाखायबो प्रे खालामबाय थादे बिनानाव इसोरनियाव जोंबो मोजाङै थानो हानायनि दे जागोन दे जों गावजों गाव बिलाइनायाव प्रेयाराव थानांगौ बिस'ना होनायाव नङा होमबा प्रेयार इज मस्ट पावारफुल नालाय जेरावखि थाया मानो जोंनि गामिनि हादरनि गासैबो बिनानै होखायो अब्लाबो नोंबो आंबो गावजों गाव बिलायनायाव थानांगौ नङा होमबा हेफाजाबाव थानांगौ जों हेफाजाब होयोब्ला जों हेफाजाब होग्रा मानसि गोबां मानसिनो जोङो बेंगलराव दंब्लाबो आंथ' आंहा गथ' गोरलै दंब्लाबो सोरबा हरनि 12ता 1ताफोराव फन खालामहरब्रबो आंखौ माबा मोनसे जादों होननानै खोन्थाहरो गथ' गोरलै गाइखेर जानायखौ गालांनानैबाबो मदद हैग्रा मानसि आं बहुद मदद होबोबाय आं बायदि बेंगलरावहाय खारख्रावग्रा सानैसो दं खारख्रावग्रा माने मदद होग्रा सानैसो दं ओमफ्राय आं दं आरोना बिराद मदद होनो हायो जों माने मानसिखौ अनो आरोना ओइ मामि ओइलाय गिरा दिया मामि
Abu bini जोंसार बर' mental boy good night नै आब' okay आगै good night जोंसार बर' आब' बबेनि आङो मा होनो मामि आंथ' दा मा होनबावगोन आंनि जायगाया मोनब्रै जानानै दं आंहा दिखियाजुलियावबो दं क'क्राझारावबो दं बेनिफ्राय धेमाजियावबो दं ओमफ्राय मा बुंनो आं दिखियाजुलियाव देरनाय धलाइबिलाव जोनोम जानाय बेनिफ्राय क'क्राझारावहाय आइ आफा थायो बेनि उनावहाय धेमाजियाव हाबा जानाय बेनि उनाव नै बेंगालरावहाय फेमिलि थायो मा खामानि मावो आब'आलाय बेंगलराव आदसा आंनि खामानियाथ' अनेक दङ बेंगलराव आखाइनि हाबा आं बिउटिसियानबो हेयारड्रेसारबो आरो माखासे फिसा फिसा बेलेग खामानि मावो फिसा फिसा आरोना मदद होनाय सहाय होनाय माबा हेल्पिं भिडिअस आं बेफोरबायदि खालामो बेनिफ्राय बांसिन प्रफेसनेलि आङो बिउटिसियान मावो हेयारड्रेसार मावो आरोना ओइ मामि मा नागिरदों नोंलाय मा सना फैदो मामि फै उन्दुनांसिगोनहाय लोगोफोर थेंक इउ खोन्थानायनि थाखाय जोंसार बर' वेलकाम फंबाय वेलकाम थ' लोगोफोर आं एसेयावनो भिडिअसखौ दोनथ'नाय जासिगोन मानो होनबा 1 घन्टायानो जाबाय आंनि लाइभ फैनाया जानायखौ नाजावदो जायैखौ निमाहा होदो आरो रोङैखौ फोरोंहरदो आरो गोदानब्ला आंनि चेनेलाव साबसक्राइब खालामनानै गालांदो लोगोसे गावनि गोसो गोरबोजों मोजां मोनोब्ला लाइक खनसे खालामनानै गालांदो गावनि गोसो गोरबोनिफ्राय आरोना बेनिफ्राय मादो आंगौ माथो आंलाय दासो सान्थि मोनबाय आं फेन अफ खालामनानैसो गाबलाबाय थायो बि पजिटिभ लोगोफोर जेब्लाबो फेरफुलाव था फोथायजाथाव खामानि माव फोथाय जाग्रा जा बयजोंबो आंनि एडभाइसआ एसेयावनो दोननानै आङो बाय बाय होनसै बाय एभ्रिवान गुड नाइट नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन निउ आपडेटखौ आं लानानै फैगोन नोंथांमोना निउ आपडेटफोरखौ मिथिनो थाखाय एब्ला नायनो थाखाय आंनि फिसा नैबे चेनेलखौहाय साबसक्राइब खालामनानै ला लोगोसे मोजां मोनोबा गावनि गोसो गोरबोजों लाइक खालामनानै हो आरोना थ' थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय